UPPL खौ फेजेननो थाखायनोथ' अपोजिशना पलिसि खालामगोन नाथाय UPPL आ जेनगोन ना जेना बेखौबो नायनांगोन जे UPPL आ दिनै 5 बोसोर सरकार सामलायनायनि उनाव रायजो राजाफोरजों थानानै माहारि आफाद धोरोम आफाद गासैबो आफाद जातीय संगठन गासैजोंबो खामानि मावनायनि उनाव UPPL खौ दिनै बयबो बजबनानै लानायनि उनाव 26 हारिया बजबनानै लानायनि उनाव सोरबाया दिनै UPPL खौ फेजेननो थाखाय बिथांमोना हागोन ना हाया बैसिम खामानि मावनो दिनैनि थासारियानो बुंगोन दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव UPPL आ गिनांगौ गैया रायजो राजानो जों अननाय होदों रायजो राजाया जोंनो अननाय होदों रायजो राजानो जों मान होदों दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ UPPL आ बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सरकार दागोन LP MB नि थिसननाया उइदिन नेक्स्ट 3-4 डेजआव जोङो बेखौ खालामगोन जों फोसावगोन जोंनिया बिजाथिया गासैबो रेडि नाथाय जिहेतु पार्टिनि मानसिफ्रा बयबो मुखुब जानानै दङ पार्टिनि बायदिसिना खामानियाव आरो समाबो जोंहा दंबावो नंखायनो 15 आगस्टनि उनाव जोङो जोंनि बिजाथिखौ फारि फारियै जों फोसावलांगोन गासैबो बिटिआरनि मानसिफ्रा गुवाहाटियाव हा बायनो हायोब्ला जों मानो हाया बिदिनो ट्राइबेल ब्लकनि बेलायाव बुंबाय थादों सरकार फैयोब्ला सिन्था खालामनांसिगोन होनना बुंदों बिटिसि ओनसोलखौ बियो बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल एन्ड ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट चेप्टार 10 आरो 6 शिड्युलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 शिड्युल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामोना खामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा जेब्ला बिजेपि सरकार फैयोब्ला आंनो CM जागोन होनना बुंदों बिश्व दैमारिया आरो बेजों लोगोसे नोंथांखौ बुंदों बिसायख'थिब्ला दिनै रन्जित बारफोरनि थाखायसो जादों होनना बुंदों अब्ला दिनै उदां अख्राङाव मानो फैनो हायाखै होनना बुंदों सार बिनि फिननायखौ बिथाङाबो मिथिगौ आं होलायनांगौ खोथा गैया आयेन कानुनजों देशआ सोलियो आरो देशनि आयेन कानुनजोंनो जोङो सोलिनो गोनां जायो दा जोङो नाजाबाय थादों 54 NIA नि केस बिथांमोना दायो बेल मोनबाय CBI आव 6 जन दङ जोंहा NDBX NDB वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बेवहाय दङ बिनि थाखायबो जों नांगासिनो दङ दा नंखायनो आं फोथायो जे देशनि आयेन कानुना जेरै दङ बेजोंनो खामानि मावनानै सानसे नङा सानसे जोङो थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन बेनि थाखाय हादोरनि नखर मन्त्रि बिथांजों आं रायलायदों खननै खनथाम रायलायबाय बावैसो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि MP जों गासैबो थांना रायलायदों हम सेक्रेटारिजों रायलायदों आरो बेवहाय गोबां पजिटिभ रायलायनाय जादों बिथांखौबो जे बरननो हागोन जोंहा फोथायनाय दङ UPPL खौ फेजेननो थाखायनोथ' अपोजिशना पलिसि खालामगोन नाथाय UPPL आ जेनगोन ना जेना बेखौबो नायनांगोन जे UPPL आ दिनै 5 बोसोर सरकार सामलायनायनि उनाव रायजो राजाफोरजों थानानै माहारि आफाद धोरोम आफाद गासैबो आफाद जातीय संगठन गासैजोंबो खामानि मावनायनि उनाव UPPL खौ दिनै बयबो बजबनानै लानायनि उनाव 26 हारिया बजबनानै लानायनि उनाव सोरबाया दिनै UPPL खौ फेजेननो थाखाय बिथांमोना हागोन ना हाया बैसिम खामानि मावनो दिनैनि थासारियानो बुंगोन दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव UPPL आ गिनांगौ गैया रायजो राजानो जों अननाय होदों रायजो राजाया जोंनो अननाय होदों रायजो राजानो जों मान होदों दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ UPPL आ बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सरकार दागोन थेंक इउ